अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां ल' कलेजनि सासे लेक्चारार जाबाय साख्रियाव हाबबाय नोंथाङा हाबा ससियेल मिडियायाव खोनाबाय थादों साननि हरनि बेसेबां सैथो सोरबा आबसुनि दैदेनगिरिफोरना साख्रि दंखायो सोरबा आबसुनि दैदेनगिरिफोरनि हिन्जावा साख्रि दंखायो बेसेबां सैथो नाथाय डिआर नाब्ला सारा सानसेमाव बुंदोंमोन भुटान हाजोआव थानानै बांलादेश हाजोआव थानानै गावनि रायजोआव थाना बुंदोंमोन जायफ्रा जाथिनि खामानि मावग्रा दैदेनगिरिया साख्रि थायोबा सरकारनि नोजोरनिफ्राय जेबो खामानि मावनो हाया नोंथाङा साख्रि नांगौ ना नोंथांनि हिन्जावनि साख्रिया अराय समनि थाखाय थानांगौ ना नोंनि न'खरनि सोरनिबा साख्रिया अराय समनि थाखाय थानांगौ नोंथांनो 5 मिनिट टाइम होबाय नोंथाङा 5-10 मिनिटनि उनाव जोंनो एन्सार होनांगौ नाथाय बै दैदेनगिरिया बाथ्राखौ बुंनो हायासै आङो जाथिनि थाखाय आं खामानि मावगोन आंनि साख्रिखौ दानोबा दान आंनि न'खरनि मानसिखौ जेराव लांनोबा लां आंनि न'खरनि साख्रिखौ दानोबा दान गावथारलांनोबा गावथारलां आं साननि हरनि दिल्ली सरकारखौ बुंगोन गुवाहाटी सरकारखौ बुंगोन आं जाथिनि खामानि मावगोन बेबायदि डिआर नाब्ला सारा सानसे समाव सोंलु खालामदोंमोन गावनि केडारफोरनि सायाव दावराव देख्रेब अमर सिंह सार साफा सानै भलन्टियार एक्स भलन्टियारनि गावनि बिहामजोनि साहा फुदुंनाय गावनि बिहामजोनि ओंखाम संनायखौनो गारनानै सोरनिबा खैफोद आफोदाव नुजाथिहैनो गोनां जादों बेबायदि गेदेरमाफोरखौनो दायनिगिरि बेबायदि गेदेरमाफोरखौनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सुथुर साननानै लानाया जोबोद दुखुनांथावना नों आंबादि सिदा मानसिखौसो खेंनो नागिरदों खेंख्रायाथ' नोंसोरसो दावराव देख्रेब सार अमर सिंह सार एक्स भलन्टियारनि साफा सानै जोंनि बर' हारिनि गेजेराव सुथुर नामा जेब्ला बर' हारिनि खैफोद आफोदाव दिल्ली सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव दावहाथिलियाव आन्दालन फोथाराव आन्दालन खालामबोदोंमोन दिनैसिमबो 60-70 बैसो जासेयावबो बर' हारिनि खैफोद आफोदाव माथो होदों बेबायदि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सुथुर साननानै लानाया बियो अबे धोरोमाव दं मानसिनि धर्मआव दं नामा दावराव देख्रेब नार्जारि अमर सिंह ब्रह्म आरो जाय व्यक्तिफोरानो जाया मानो सम आरो थासारियाव जोंनो डिबेट नांगौ जोंनो क्रिटिसिजमबो नांगौ बर'खौ आं साबधान होयो बे डिफेन बर'मोनहा दिनै एबसुखौ बाहायनानै बुलाय सोलाय खालामदों बिसोरो इलेक्सनाव बिसोर बुलाय सोलाय खालामदों दादागिरि खालामदों बिसोरो गन्दगल खालामदों भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद दुखुनांथावना सोरनि जानानै बुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बुंनो ना सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि जानानै बुंनो फंसे बाथ्रानि थाखाय अराय सम सिनियर जानानै थायो सानसे सिनियरबाबो सिनियर बोसोरसे सिनियरबाबो सिनियर जाय गेदेरमाफ्रा बर' हारिनि अलखदाव समान समान उपेन ब्रह्मजों आन्दालन फोथाराव सोमावसारनानै 60-70 बैसोआव गावनि फिसौला गावनि फिसौजो गावनि न'आवनो जिरायनानै थानांगौ बैसोआवबो दिनैबो गावनि हारिनि थाखाय आसि थुनानै बाथ्रा बुंनो गोनां जादों अबेबा गामियाव थांनानै खैफोद आफोदाव खबर लानो गोनां जादों सोरबा फरायसाफोरनि जेंना सोरबा जोंनि बर' मानसिफोरनि जेंना 60-70 बैसोआवबो गावनि नबथियाव जिरायनानै थानो मोनाखै अबेबा फंसे बाथ्रानि थाखाय गोरोन्थि जानो हागौ सोरबा दल संगठननि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आसि थुनानै बुंदों जानो हागौ सिनियर हिसाबै सोरबा पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफोराबो गोरोन्थि जादों जानो हागौ अबेबा इलेक्सन टाइमाव आसि थुनानै सोरखौबा बुंदोंबो जानो हागौ बुङाखैबो जानो हागौ नाथाय राजनितिक डायलगखौ लालायनानै दिनैबो गावजों गाव आसि थुलायनानै बाथ्रा बुंनाया जोबाखै इलेक्सन जोब्बाय रिजाल्ट होबाय गाबोन सरकार दागोन गावजों गाव जुगुमलायनाया दङ मा बाथ्राखौ लानानै नाथाय सानसे समाव डिआर नाब्ला सारा बुंदोंमोन आरो डिआर नाब्ला सार बुंनाय बाथ्राखौ आङो आंनि चेनेलावनो आङो रायजो राजाफोरनो जा हायो सुंद'बाबो गोदै राव नङाबाबो आं फोरमायदों दिनैनि समाव सोरबा गेदेरमा सोरबा जिनियर सोरबा साफा सानैनि खुगानिफ्राय जों खोनादों सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबाया साख्रि दंखायो सोरबाया एडभाइजारा साख्रि दंखायो सोरबाया गावनि हिन्जावा साख्रि दं बे आबसुनि लिडार नाथाय डिआर नाब्ला सारा सानसे समाव बुंदोंमोन आबसुखौ बुङाखै सोरबा साख्रि आवलाखौ बुङाखै जायफोर जोङो ससियेल मिडियायाव उमुगा साख्रि आवलाखा सोरबा एडभाइजारा साख्रि दंखायो सोरबा आबसुनि लिडारनि हिन्जावा साख्रि बेबायदि बुंनायखौसो आङो थोंजोङै बुंनोसै डिआर नाब्ला सारा बुंदों सानसे समाव जाथिनि खामानि मावग्रा सोरबा दैदेनगिरिनि न'खराव साख्रि मावनाय दङबा सरकारा बै सिनेमा हल बायदियाव लेंहरनानै नोंनो साख्रि नांगौ
ना नोङो जाथिनि थाखाय आसि थुनानै दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारखौ बाथ्रा बुंगोन नोंथाङा बेबायदि आसि थुनानै बाथ्रा बुङोबा नोंथांनि न'खराव सोर साख्रि मावनाय दं बे साख्रिया आउट जागोन दा साख्रिखौ नांगौ ना जाथिनि बाथ्रा बुंनो नाथाय जोंनि मानसिफ्रा साख्रि होननानै बुङोबा जोबोद लब साख्रिखौ नागारनो हाया अमर सिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथां मास्टार डिग्री कमप्लीट खालामबाय नोङो ल' कलेजनि सासे लेक्चारार जाबाय साख्रियाव हाबबाय नोंथाङा हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय स्कुलाव थिनहरबाय दिपेन बर'आ दिनै साख्रि मावबाय फिसा फिसौ खांबाय बिथांनि फिसा दिनै डिग्रियाव फरायो खनिन बसुमतारी बिथांमोनहा संसार जाबाय फिसा फिसौ खांबाय साख्रि मावबाय माबोरै दिनैबो एबसुआव नोंथांमोना थाखो डिआर नाब्ला सारा सानसे समाव बे बाथ्राखौ बुंदों जाथिनि जाय लिडारा जायफोर जाथिनि थाखाय सानहर नांसोमग्रा सोरबा न'खरनि मानसिया जुदि साख्रि मावनाय दङबा सरकारनि मानसिया बै मानसिखौ लांनानै नोंनि न'खरनि साख्रिखौ नांगौ ना नों जाथिनि थाखाय आसि थुनानै दिल्ली गुवाहाटी सरकारखौ बाथ्रा बुंगोन 5 मिनिट नों सिन्था खालाम 10 मिनिट नों सिन्था खालाम 10 मिनिट 5 मिनिटनि उनाव आंनि न'खरनि सोरबा बिदा फंबाय आंनि हिन्जावा 1 लाख दरमा जादों आं मानो जाथिनि थाखाय आसि थुनानै बाथ्रा बुंनो आंनि हिन्जावाथ' साख्रिनि दरमा जागासिनो दं आंनि बिदा फंबायाथ' सोरबा दरमा जागासिनो दं आं मानो आसि थुनानै बाथ्रा बुंनो नै बेबायदि बाथ्राया रिएक्सन जायो दा जों ससियेल मिडियायाव नुदों सोरबाया आबसुनि सोरबा साफा सानै गेदेरमाफ्रा गावनि हिन्जावानो साख्रि दंखायो सोरबाया गावहानो साख्रि दंखायो होननानै जों ससियेल मिडियायाव जों खोनाबाय थादों दा बेसेबां सैथो सोरबाया गावनि हिन्जावा साख्रि दंना गैया सोरबा आबसुनि लिडारना सोरबाया एडभाइजारना साख्रि दंखायो बे नंगौना नङा बाथ्राया जुदि नंगौबा डिआर नाब्ला सार बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो जाय मानसिया आसि थुयै थुयै दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकार बुंग्रा नोंनि न'खराव साख्रिखौ नांगौ ना नोंनि हिन्जावनो साख्रिखौ नांगौ ना नोङो जाथिनि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो बे बाथ्राखौ डिआर नाब्ला सारा सानसे समाव भुटान हाजोआव थानानै बांलादेश हाजोआव थानानै गावनि सोद्रोमाफोरनि खाथियाव सोंलु जाबोदोंमोन जायफ्रा जाथिनि बाथ्रा बुंग्रा आंनि न'खरनि सोरबा साख्रि मावनायखौ दानोबा दान आंनि न'खरनि मानसिखौ जेलाव लांनोबा लां आंनि न'खरनि मानसिखौ गावथारबा गावथार बेबायदि मानसियासो जाथिनि खामानि मावनो हाग्रा नाथाय ओरैनो ससियेल मिडियायाव दाउ मैनाफोर बायदि बाथ'फोर बायदि अबेबा बेलाथि सैमाफोर बायदि बिल्डिं सानिफ्राय मानसि नुयोबा सोंबाय थानाय बे बाथ्राया खोनासंथावना नङा नङा बिल्डिं सायाव बे सैमा फिनाया सैमा बिलाथिया बिल्डिं सानिफ्राय सोंहरो नाथाय बियो बिल्डिं सानिफ्राय बे सिखावखौबो अरनो हाया माने बिल्डिं सानिफ्रायसो बे सोंबाय थायो मालिकआनो बेखौ थाला मारिनानै दोनखाबाय मालिकआ बे सैमा बिलाथिखौ थाला मारिनानै दोनबाय नाथाय गावनि बाउन्डारियाव सिखाव फैबाय सैमाया सिखावखौ सोंबाय थाबाय नाथाय बे सैमा बिलाथिया बे सिखावखौबो अरनो हाला थिग बेबायदि नंगौना नङा बाथ्राया दिनैनि समाव इलेक्सन जोब्बाय रिजाल्ट होबाय गाबोन सरकार दागोन नाथाय गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव आसि थुलायनाया दिनैबो दङ नाथाय जाय गेदेरमा अमर सिंह सार दावराव देख्रेब सार जायफोर एक्स भलन्टियारनि दिनैबो 60-70-80 बोसोर बैसोआवबो गावनि फिसौजों गेलेनो सम मोनाखै गावनि फिसौलाफोरजों गेलेनो समखौनो मोनाखै गावनि बिहामजोफोरनि ओंखाम संनाय जानोनो बिसोरो सम गैया अबेबा गामियाव न' सिफाय जानाय अबेबा गामियाव होखारजाहां अबेबा समाव फेरेंगाजों गावथारजानाय अबेबा समाव फेरेंगाजों लांखारजानाय बेबायदि बानाय जायाखैना जोंनि बर' मानसिफोरा नाथाय बै समाव फेरेंगानि उदखार प्रमद बर'नि उदखार बै एक्स भलन्टियारनि जायफोर सिनियर बिसोरो जिरायनानै न'आव थानो मोनाखै गावनि समायना रमायना बिहामजोनि ओंखाम संनायखौनो मोनजाबावाखै बै बोराय बोराय जायफोर बेबायदि खस्थ' खालायसोमदों इसे मोजां मोजां सोरनाबा बिहामजोफोर फुंनि बेलानि साहा फुदुंनानै होयो गावनि बिहावा मा ओंख्रि जानो लुगैयो बेबायदि संनानै होग्रा बिहामजोफोरखौ नागारनानै दाब दाब जायगायाव थांनानै खबर लानो गोनां जादों बिसि दुखुनांथावना बेबायदि मानसिफोरखौनो दिनै अमर सिंहआ दायनिगिरि दावराव देख्रेबा दायनिगिरि साफा सानै एक्स भलन्टियारनि दायनिगिरि सोरबा दैदेनगिरिफोरखौ गोरोन्थि नुनायखाय बुंदों जानो हागौ गावसोरो सिनियर गावसोरो गिबि आन्दलन खालायग्रा गेदेरमा हिसाबै जायफ्रा गस्ला गोसोमखौ गाननाङा होनना बुङोबा गानसोमग्रा बेखौथ' रायखागोन ना अबेबा मैला गोनां गस्लाखौ लिडार मानसिया गाननाङा होननानै बुङोबा गानसोमोबा दुखु मोनखागोन जेरै प्रमद बर'आ सासे लिडारा
माबा जांलाब जांथाब बै काश्मीरनि ड्रेस गाननानै बा आफगानिस्ताननि ड्रेस गाननानै मिटिङाव थांनाय प्रमद बर'नि ड्रेसफोरखौ नुवाखै थाखा फैसा दंबाबो थाखा फैसा गैयैबायदि जांलाब जांथाब गाननानै बे लिडारनि आखु नामा पाकिस्ताननि ड्रेस गाननाय आफगानिस्ताननि ड्रेस गाननाय प्रमद बर'नि ड्रेसा प्रेसार ग्रुप हिसाबै एबसुआ मोनसे डेम'क्रेटिक स्टुडेन्ट अर्गानाइजेसन हिसाबै बर' हारिनि सिंस्रि मोनसे जातीय संगठन हिसाबै जेब्लायबो सरकारनि सायाव सरकारखौ प्रेसार खालामनाय प्रेसार ग्रुप जाना थानांगौ आरो बे बाथ्राखौ आं जेराव सुबिदा मोनो बेयावनो बुंबाय थादोंमोन आं मोनसे बाथ्राखौ लोगोसे बुंबोबाय थादोंमोन एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ आं जेब्ला बे बाथ्राखौ बुङो आंनि सायाव गोबां एलिगेसन लगायनानै इभेन आंनि कारेक्टार एसेसिनेसनबो खालामदोंमोन सरित्र हननसिमबो खालामदोंमोन बिसोरो दिनै फैबाय दा दिनै मोनबाय रायजो राजानि मेन्डेटआ मा जाखो दा बोरै जाखो एबसुआ जुदि प्रेसार ग्रुप जानानै जुदि नोंसोर प्रेसार ग्रुप जानानै जुदि थानायमोनब्ला दिनै आन्दलन खालामफिननो होननायावबो माखासे भेलिड आर्गुमेन्ट दंमोन लोगोसे आं जोबथारनायाव फंनैसो बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनि फोरमायनि सिगांबो आङो बुंबोखाबाय डिआर नाब्ला सारा गारबोनाय समाव बुंबोदोंमोन जातिनि खैफोद आफोदाव जाय गेदेरमा दैदेनगिरि जायफोर जातिनि नांथाबग्रा आसि थुयै थुयै दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार बुंग्रा सिनेमा हल बायदि सरकारनि अफिसाव लेंहरनानै नों दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ आसि थुयै थुयै बुंग्रा नोंनि न'खराव नोंनि हिन्जावा साख्रि दं नोंनि न'खराव साख्रि दं दा साख्रि नांगौ ना जातिनि थाखाय आसि थुयै थुयै बाथ्रा बुंनो अबे मोनसेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनो 5 मिनिट टाइम होबाय नोंथांनो 10 मिनिट टाइम होबाय नोंथांनो नोंथाङा 10 मिनिटआव नोंथाङा अबे मोनसेखौ मोजां मोनो बेखौ जोंनो खिथा नोंनि हिन्जावनि साख्रिखौ अराय समनि थाखाय नांगौ ना नोंनि न'खरनि सोरनिबा साख्रिखौ अराय समनि थाखाय नांगौ ना नों जातिनि थाखाय सान हर दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनो डिआर नाब्ला सारा सानसे समाव भुटान हाजोआव थानानै बांलादेश हाजोआव थानानै गावनि रायजोआव थानानै बेबायदि बाथ्राखौ गावनि लोगोफोरनि खाथियाव गावनि केदारफोरनि खाथियाव सावरायबोनाय जादोंमोन बेबायदिखौ जोंनि बर' लिडारफ्रा रुजुननानै लानो हागोन हाया मोनसेल' सोंलु डिआर नाब्ला सारा जोंनि गेजेरनि सोद्रोमाफ्रा मा एन्सार होयो जाय मानसिया हारिनि थाखाय थै थां नांथाबग्रा आंनि हिन्जावनि साख्रिया नांगौबा दानजाथों आंनि न'खरनि सोरबाया नांगौबा साख्रियानो दानजाथों नांगौबा आंनि न'खरनि मानसिखौ जेलावनो लांथों नङाबा आंनि न'खरनि मानसिखौनो गावथारलांथों अब्लाबो आं हारि आरो जातिनि थाखाय दिल्ली सरकारनि गुवाहाटी सरकारनि खाथियाव आसि थुनानै टेबोल सौनानै बाथ्रा बुंनायखौ आङो गारा थै थां हारिनि थाखाय खामानि मावगोन बे लिडारासो जातिनि सासे लिडार होननानै सावरायलायनाय जाबोदों नाथाय जों खोनादों ससियेल मिडियानि थ्रुयै सोरबा आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिनि हिन्जावा साख्रि दंनो सोरबा एडभाइजारना साख्रि दंखायोनो सोरबाया साख्रि नागारनानै गावनि बिबानखौ लानो थाखाय साख्रि नागारनानै फैदोंनो अबे मोनसेया सैथो ससियेल मिडियायाव खोनानाया सोरबा लिडारनिया साख्रि दंखायो ना सोरबा लिडारनि हिन्जावा साख्रि दं ना सोरबा लिडारनि न'खरनि मानसिया साख्रि दं जोंनि खोनानो मोननाय मथे ससियेल मिडियायाव दाथ' जों नुदों सोरबा गेदेरमाफोरनि हिन्जावफ्रानो साख्रि दं सोरबा न'खरनि मानसियानो साख्रि दं सोरबा एडभाइजारानो साख्रि दं अब्ला दिल्ली सरकारखौ अबे समाव बाथ्रा बुंगोन गुवाहाटी सरकारखौ अबे समाव बाथ्रा बुंगोन आरो बर' लिडारफोरनि सभाबा मोनसे दं सासे मानसियानो बिबानखौ मोननै मोनथाम जेब्ला प्रमद बर'नि आमोलाव गबिन्दआनो मोननै सोरबा साफा सानैया मोननै बिटिसिनि जायफोर गेदेरमाफ्रा फै आरो साबैसे एमएलएफोर दं फै अब्ला एमएलएनि बेनारखौ बहा दोनगोन आरो बिटिसिनि बिबाननि बेनारखौ बहा दोनगोन बेथ' ओरैनो रोखा भुलखा दिनैनि समाव दावराव देख्रेब सुथुर अमर सिं सार सुथुर साफा सानै एक्स भलन्टियारनि सुथुर जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गेदेर सुथुर होननानै साननानै लाबाय नामा नाथाय सिनियरफ्रा फंफा फंनै गावसिनाव सोंजानो लुगैयो गावसिनाव सोंस्लुनानै खामानि मावजानो लुगैयो खामानि मावबोदों फंसे बाथ्रानि थाखाय सिनियर सानसेनि थाखाय सिनियर अराय समनि थाखाय सिनियर जायफ्रा सिनियरा सिनियर माबोरै खामानि मावबोदोंमोन
सासे जुनियराबो सासे सिनियरखौ बुंनो हानाय पावार दं। दिनैनि सासे फरायसा गाबोननि सासे फोरोंगिरि। नाथाय जाय फरायसाफ्रा जुदि गोरोन्थि मावबाय थायोबा सासे फोरोंगिरिया आसि थुनानै बुंनो हानाय पावार दंना गैया? नाथाय जों नुदों दावराव देख्रेब सारा सुथुर, अमर सिं सारा सुथुर, नाथाय खैफोद आफोदाव अबेबा जायगायाव थांनानै दिल्ली सरकारखौ, गुवाहाटी सरकारखौ बाथ्रा बुंदों। इलेक्शन टाइमाव अबेबा बाथ्राया गोरोन्थि जादों जानो हागौ, सोरबायाबो गोरोन्थि जानो हागौ। सोरनिबा गोरोन्थिखौ आसि थुनानै बुंनायाव सोरबाया जेनबाय, सोरनिबा जेननायाव सोरनिबा सायाव रिएक्शन, जों बिदिखौसो नुदों। जोंनि बर' हारिनि गेजेराव डिआर नाब्ला सारा बुंदोंमोन श्रीरामपुरखौ जुदि मास मोनसे बन्द खालायोबा जोंनि बर' मानसिया साबैसे गावथार जागोन। मास मोनसे जुदि श्रीरामपुरनिफ्राय आसामाव हाबनो होयै गारिफोरखौ आसामाव हाबनो होआ, नर्थ इस्टआव जों हाबनो होआ, बे बाथ्राखौ बुङोबा साबैसे गावथार जागोन? बेखौ सोरबा हजम खालामनो हागोन ना? श्रीरामपुरखौ जुदि बन्द खालायोबा सरकारा सानसेयाव बेसेबां लस? बर'फोरनि गेजेराव सोर गेदेरमाफोरनाव फार्मासि दं, मेडिकेल दं? मोनफ्रामनिफ्रायबो बर' हारियाव जेबो उन्नति गैया। दा बैखौ स्टेप जौगानो थाखाय खामानि मावनो गोनां जानानै फैदों होननानै डिआर नाब्ला सारा बाथ्रा बुंदों। मास मोनसे जुदि बन्द खालायोबा बर'फ्रानो लेलाय लेलाय थैनो गोनां जागोन जानायाव, बेबायदि डिआर नाब्ला सारा सानसे समाव सावरायलायदोंमोन। दिनैनि समाव साफा सानै साख्रियालखौ लानानै, साफा सानै थिखादारफोरखौ लानानै, साफा सानै माहाजोनखौ लानानै जोंनि बर'फ्रा गौरब जानानै लाब गैया। मास मोनसे जुदि आसामाव बन्द जायोबा जोंनि बर' मानसिफोरखौ सोर सहाय खालायगोन, सोर हेफाजाब होगोन? मुलिनि हेफाजाब होगोन ना जानाय लोंनायनि हेफाजाब होगोन ना सोरनिबा बेमार सेमाराव हेफाजाब होगोन? मोनफ्रामनिफ्रायबो बर'फ्रा लोरजिया। बे खोथाखौ स्पष्ट डिआर नाब्ला सारा बुंदों। बिनि थाखायनो बर'फ्रा स्टेप बर'फ्रा उन्नति जानांगौ, माहाजोन जानांगौ। आन्दालन खालायनो थाङोबाबो गुबुननि गारिखौसो लानानै थांनो गोनां जायो, गुबुन हारिनि गारिखौसो भारा लांनो गोनां जायो। गिदिर गिदिर बर'नि मिथिं दावथिं, बे मिथिं दावथिङाव सोरनि गारि गुराखौ रिजार्भ लांनो गोनां जायो? बे रिजार्भ लाङोबा थाखा फैसाखौ सोर मोनो? बेखौबो स्पष्ट डिआर नाब्ला सारा बुंदों। जे जों मिजिंथियो एबार हाग्रामा महिलारिया जे जोंनि जौगानायखौ एखे गामि सिंनिफ्राय गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रा थाग्रा जायगानिफ्राय जौगानायखौ लाबोनांगौ। जोंनि बे टाउन एरियाफ्राव जेराव जेराव डेभेलप जाबाय बे लासै लासै जालांगोन। जेराव जेराव गामियाव गोरिब गुन्द्रा थायो, जेराव जेबो गैया, दालां गैया, लामा गैया, जेराव स्कुल गैया, बेफोर जायगायाव हाग्रामा नोजोर होनांगौ आरो बानायना होनांगौ। जों हाग्रामाखौ जोङो खावलायो। आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा बे अभारटेकिं लागोन, बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लेंहरनानै जाहाथे क'क्राझाराव खालामो। बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनाय खोथा। गुवाहाटिया जोंनि जायगा नङा, जोंनि जायगा बिटिसिसो। बिटिसिआसो जोंनि रायजो। बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन, जों बेखौ आसा खालामो आरो जों खावलायनाय जाबाय। दा वान्स एगेन रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय। नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय, बिराद मोनसे ढौ। बे सुनामिजों दिनै माने बुदाब जाजोब्बाय। जाय थगायसुलाफोर, जाय मिसा खोथा बुंग्रा, रायजो राजाखौ फोलाग्रा, थगायग्रा, दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय। आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो। बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ, गाज्रि नेताफोरखौ जों आरो सुस्रांजोबनांगोन। बिटिसिआव मोनसे गोथार मोनसे समाज जों दानांगोन। बर' जाथिखौ जों साबना हामना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन। बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन। बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन। दा आगोलाव जेरोखोम जादों, बिटिसि एथ' मोजां मोननायनि उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै, बे उरखाव उग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बियो। आरो उरखाव उग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो एबसुआ मिसलेट जानानै दिनै गाज्रि मावबोदों। बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन। दा बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायो, दायथ' लाबावनांगोन। आरो लोगो जायफ्रा रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै, बाहेरायाव थाबोदों, बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ, फैफिननानै ज' जाफिननांगौ। आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ। बयबो सहाय होनांगौ, जोंबो खावलायो। आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखु दाखु जाया, जों धैर्य लानानै थायो। लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय